बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ 10, 11, 12 आरो 13 एप्रिलाव सानब्रैनि हाबाफारिजों मेगालन काम एक्सचेन्ज मेला खुंफुंगोन। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना एबा बुकिं खालामना दोननो हागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुमआ मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोर जाबाय 5 लिटार पेट्रल फ्री, गंनै हेलमेट फ्री, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1500 रां केशबेक हरफिननाय जागोन। 13,999 रां बेसेनावनो डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन। आबुङै मिन्थिबावनो थाखाय 8134892033 9395303476 9101547892 आरो 6003817191 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन। खुलुमबाय। जोंनि फुंखा एन्टारप्राइज बाजाज श'रुम सेरफांगुरिया थांनाय बोसोरनि बायदि देग्लायबो रंजालि बैसागुनि सिगां मोनसे लन मेला खुंनो नागिरदों। बे लन मेलाया स्टार्ट जागोन जोंना 10 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम। दा बे लन मेलायाव माखासे नोंथांमोना गारि बायोबा माखासे फेसिलिटिसफोरखौ मोननो हागोन। बे फेसिलिटिसफ्रानो जाहैबाय नोंथांमोना गासिबो गारि बायनायावनो 5 लिटार पेट्रलखौ फ्रियाव मोननो हागोन आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गंनै हेलमेट फ्रियाव मोनगोन आरो नोंथांमोना गारि लानो गोसोबा दानिफ्रायनो बुकिंखौ खालामनो हागोन। बुकिंआ स्टार्ट जागोन 500 रुपिसनिफ्राय आरो बेजों लोगोसे नोंथांमोना गासिबो रोखोमनि बाइक स्कुटि जेखि जाया कम्पानिनि नोंथांमोना एक्सचेन्ज खालामनायनि सुबिदाखौ मोनगोन आरो बेजों लोगोसे दं जोंना केस कास्टमारनि थाखायबो मोनसे माबा दं, अफार दं। केस कास्टमारफोरा बिथांमोना केसाव लायोबा बिथांमोननि थाखाय 1500 केशबेक जों हरफिननाय जागोन आरो श'रुमनिफ्राय। दा जोंना लन मेलाया स्टार्ट जागोन 10 एप्रिलनिफ्राय 13 एप्रिलसिम। डाउन पेमेन्टआ 13,999 निफ्राय स्टार्ट जागोन आरो। आं रायजो राजाफोरखौ खावलायनो सानो जे जोंनि 10 निफ्राय 13 सिमाव बिथांमोनहा जोंनि बे लन मेलायाव नुजाफैनानै गारि बायफैयो जोंनि सेरफांगुरियाव। बेनोसै, गोजोन्थों। बाक्सा जिल्लानि गुड शेफार्ड नेशनेल स्कुलाव फोरोंगिरिनि गोनांथि जादों। बे फरायसालियाव दासान्दि इंराजि, सानखान्थि, फिजिक्स, केमिस्ट्रि आयदानि थाखाय 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों। बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन। लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां, 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन। गोसो गोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव वाट्सएपनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन। नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन। बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन।